साबधान जा सानसे समाव डियार नाब्ला सारा बुंदोंमोन जोंनि बर' लिडारफ्रा बा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिल्लीयाव मा मावनो थांगोन गुवाहाटियाव मा मावनो थांगोन ससियेल मिडियायाव आपल'ड खालायग्रोनो मोनोबासो गोसोआ गोजोनो थिग जोंनि बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै जेलनि आलासि जानो गोनां जानाया जोबोद दुखुनांथावना डियार नाब्ला सारा गारबोनाय समाव बुंदोंमोन जोंनि बर'नि गेजेराव दिल्लीयाव मा खामानि मावनो थांगोन गुवाहाटियाव मा खामानि मावनो थांगोन बर'फ्रा मा खामानि मावगोन ससियेल मिडिया बा निउसाव बुंग्रोनो मोनोबासो गोसोआ गोजोनो थिग बेबायदि जोंनि बर'नि गेजेराव जादों भि रिमोनलां सारा मानो जेलनि आलासि जानांखो नोंथांमोनहा खोनायाखै जानो हागौ मोनथियाखै जानो हागौ थांनाय साहित्य सभायाव मोजां मोननानै सिखा गंनै बायदोंमोन आरो रुवा बिनि उनाव गावनि लोगोफोरनो दिन्थिनो थाखाय गावनि हिन्जावनि खाथियाव गावनि गथ'नि खाथियाव ओरैनो खेला देमालिसो भिडिअ बानायदोंमोन बे समाव भिडिअखौ आपल'ड खालायफ्लांनानै भिडिअखौ दानफिननो थाखाय नेट गैया मानो होनोबा क'क्राझार चिरां नेट बन्द' खालायना होबाय बिनि सायाव बे भिडिअआ रेक्सन फुराना केस नङा गोदान केस नङा एक्सएनडिबिनि भि रिमोनलां सारा डियार नाब्ला सारनि थाखाय जोबोद हाबदाब दिल्ली गुवाहाटि माखासे आखा फाखा खामानि मावबाय थादोंमोन आरो थांनाय समाव जाय एक्सएनडिबिफ्रा जेलनिफ्राय उदां जालांदों बे समावबो हाबदाब खामानि माखासे मावबोदोंमोन ना दिनैनि समाव गावनि सानस्लाबनो हायैयाव गावनि गथ'नि खाथियाव गावनि बिसिनि खाथियाव देमालि गेलेनाय भिडिअखौ दानफिननो हायासै आपल'ड होफ्लांनानै सोरबा आदिबासिनि एगेन्स्टआव नङा सोरखौबा थुलुंगा होनायनि भिडिअ नुवामोन डियार नाब्ला सारा जोंनि बर' हारिनि गेजेराव बै समाव बुंदोंमोन जोंनि बर'फ्रा दिल्लीयाव मा खामानि मावनो थांगोन गुवाहाटियाव मा खामानि मावनो थांगोन बर'फ्रा मा खामानि मावगासिनो दं बेफोरखौ ससियेल मिडियायाव बुंग्रोनो मोनोबासो गोसोआव गोजोननाय मोनो बेबायदि डियार नाब्ला सारा सानसे समाव फोरमायदोंमोन दिनैनिफ्राय नेटखौ चिरां आरो क'क्राझार खुला खालायबाय जाहाथे साबधान जायो जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर सोरखौबा दम हरनाय सोरखौबा सिगि सिगौ खालायनाय अबेबा सिखा रुवा देखायनाय बिनि जानगाराव था नङाबा नोंथांमोना जेलनि आलासि जानांगोन बारग' एक्सएनडिबि भि रिमोनलां बयबो सिनायखायो चिरांनिफ्राय गुवाहाटियाव लाबोबाय गुवाहाटिनिफ्राय दा गुवाहाटि जेलाव दं मानो थांनाय साहित्य सभायाव सिखा गंनै आरो रुवा बायदोंमोन बे बायनायखौ लोगोफोरनो दिन्थिनो थाखाय गावनि हिन्जावनो दिन्थिनो थाखाय गावनि गथ'नि खाथियाव ओरैनो खेला बा गावनि हिन्जावनि खाथियाव ओरैनो खेला देमालिसो भिडिअ बानायदोंमोन बेखौ गाव आपल'ड होफ्लांनानै सोरबा आदिबासिनि एगेन्स्टआव नङा सोरबा दावराव दावसि जाबाय थानाय समाव थुलुंगा होनायनि गाव खालायाखैमोन नाथाय बेबायदि दावराव दावसि समाव गाव भिडिअखौ होफ्लांनायनि उनाव नेटखौ बन्द' खालायबाय नेट बन्द' खालायनायनि उनाव गावनि भिडिअखौ गाव दानफिननो हायासै गावनि गोरोन्थिखौ गाव भि रिमोनलाङा सिखार जाबाय मानो होनोबा हारि दाङाबाजि बेबायदि दावहा जाफुनाय समाव सोरनिबा एगेन्स्टआव आरो माखासे दिन्थिथावै बुस्थुफोरखौ दिन्थिथावै बा बुंथावै ससियेल मिडियानि गेजेरजों सोरखौबा दम हरनाय सोरखौबा सिगि सिगौ खालायनाय अर जोंबाय थानाय समाव केरासिन लुनानै होयोबा पेट्रल लुनानै होयोबा बे अरा जोंखागोन बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरखौबा दम हरनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बेबायदिनिफ्राय जानगाराव था नङाबा नोंथांमोनाबो जेलनि आलासि जानांगोन भि रिमोनलाङा गावनो गावनि गोरोन्थिखौ सिखार जादों गावनि गथ'नि खाथियाव ओरैनो देमालि खालायदोंमोन गावनि हिन्जावनि खाथियाव देमालि खालायदोंमोन बे भिडिअखौ आपल'ड खालायफ्लांनानै भिडिअखौ दानफिननो हायाखै मानो होनोबा नेटखौ बन्द' खालायखांनायनि उनाव भिडिअखौ दानफिननो हायाखै बिनि थाखायनो दिनै जेलनि आलासि जानांदों गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो